UPPL सरकाराथ' सरकार नङा मारै हे सरकार नङा होननानै बुंखो आं लाजिनायसो मोनो प्रमद बर'नि खौरां बुङोब्ला आं लाजिनायसो मोनो साननो बिदि प्रमद बर' सारनि जुदि खोथाखौ जुदि भाबियोब्ला लाजिथाव बाथ्रा बियो आबसु आन्दलन खालामबोनानै बेसेबां सिगाङाव आसाम डिभाइड 50-50 होननानै बुंदोंमोन आसाम डिभाइड 50-50 आव दायो मानि खोमानो 50-50 नागिरखो बिलाय आरो दायो बुंनो थाङोब्ला बियो सिगां बेसेबां बर' हारिनि थाखाय गोदोर खौरां बुंदोंमोन बियो गादियाव जिरायनो थाखाय मासियाव जिरायनो थाखाय बियो बेबायदि माबा खालामाखै होनना बुंदोंमोन बियो किन्तु दायो दिनै मानो गादियाव जिरायखो बियो मानो गादियाव जिरायनानैसो जिरायनो लुगैनानैसो बेसांखिनि राजनितिकआव फैबाय राजनितिकआव फैनानै दायो बियो बेबायदि शिफ्ट जाबाय जानानै आरो दायो जोङो BPF सरकारखौनो जों लाबोफिननो थाखाय जोङो दायो नै BPF सरकारा दायो मारै दले बले फैदों दायो सरकार गैया BPF अब्लाबो मारै दले बलेहै दायो जुइन जाफैदों बेवहाय जोङो BPF सरकारानो आरो सरकार फैफिनगोन आरो जोङो 100% गेरान्टि होदों BPF सरकारा निश्चय फैफिनगोन।